गिबिसिनथारावनो आङो आंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टखौ हाजासे हामबाय होदों बे समखौ फोरबो जिसु ख्रीष्ट आंनो होबावनायनि थाखाय आरो जों बयनोबो होबावनायनि थाखाय आरो नैथियाव जायफोरा बे भिडिअखौ नायगोन बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। अनजाग्रा लोगोफोर, आङो दिनै मोनसे टपिकनि सायाव बा मोनसे आयदानि सायाव सावरायनो आखायाव लादों। अनजाग्रा लोगोफोर, बाइबेला फोरमायो मानसिखौ मुगैनायानो पाप होननानै। अनजाग्रा लोगोफोर, जोंहा रावखौबो मुगैनो थाखाय मोन्थाय गैया। दिनै रावनोबो मुगैनो थाखाय मोन्थाय होनाय जायाखै। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो मुगैजानायनि सोमोन्दै जोङो रायलायगोन। अनजाग्रा लोगोफोर, आङो बेनिखायनो बाइबेल सिरि फरायनो बे समावहाय हास्थायदों। जहननि 15 बालाब 18निफ्राय आङो 20 सारिखौ आङो गोख्रैनो फरायलांनो हास्थायदों। जहननि 15 बालाब 18निफ्राय 20 सारिसिमखौ आङो फरायलांनो लुबैदों। संसारनि मुगैनाय नामदों। जेब्ला संसारनि मानसिफ्रा, जायखिजाया मानसियानो अनजाग्रा लोगो, नोंथांखौ जाहोन गैयालासिनो गोदाव सोरावै मुगैलाबायो, बेखौ बाइबेला मा बुंदों आं फरायलांनि। संसारा नोंसोरखौ मुगैब्ला नोंसोरो मिथि, नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय होननानै। जोंखौ मुगैनाय मानि इसोरखौसो मुगैनाय जायो होननानै बुंदों। अनजाग्रा लोगोफोर, जिसुखौसो मुगैनाय जायो नामदों। नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा गावनिखौ अनगौमोन, नाथाय नोंसोरो संसारनि नङा। आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय, बेनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो। गोसोखांदो आं नोंसोरखौ मा बुंदोंमोन। लेङा गावनि बिगोमानिख्रुइ देरसिन नङा। बिसोरो आंखौ होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन। बिसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला बिसोरो नोंसोरखौबो मानिगोन। अनजाग्रा लोगोफोर, बेयाव जोबोद रोखायैनो बाइबेला फोरमायदों दि अनजाग्रा लोगोफोर, दिनैहाय जोंखौ मुगैनाय मानि जिसुखौ मुगैनाय जादों। दिनै जोङो बे संसारनि बायदि आखल नङाब्ला, बा जोङो संसारनि बायदि आखल नङाब्ला, दिनै जिसु ख्रीष्टनि आखल आरो बै गुवार लामायाव थाबायग्रा संसारनि मानसिफोरनि बायदि आखला जोबोद आलादा जायो। बेनिखायनो जिसु ख्रीष्टनि बायदि जाया आखल लादों, बैसोर बायदिखौ मोजां मोनि सुबुंफोरबो दङ। दा बेनिखायनो संसारनि बायदि नों थाबायोब्लासोमोन संसारा नोंखौ हामजागौमोन। नाथाय नों संसारनि बायदि थाबायाखैखाय, आंनि बायदि थाबायनायखाय संसारा नोंखौ मुगैयो होननानै बुंदों। आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय होननानै बुंदों। जुदि इसोरा नोंखौ सायख'बायब्ला अनजाग्रा लोगोफोर, नोंहा गिनांगौ गैया। बेनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो होननानै बुंदों। अनजाग्रा लोगोफोर, गोसोखांदो आं नोंसोरखौ मा बुंदोंमोन। लेङा गावनि बिगोमानिख्रुइ देरसिन नङा नामदों। जों मानसिसो, जोङो लेंसो। दिनै बे लेंफ्रा, जों मानसिया माब्रै बिगोमा इसोरनिफ्राय, दागिरि इसोरनिफ्राय जोङो देरसिन जानो हानो, बेखौ बुंदों। बिसोरो आंखौ होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन। बिसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला बिसोरो नोंसोरनिखौबो मानिगोन नामदों। जिसुखौ जाया अनगोन, जिसुनि बायदि जाया थाबायगोन, बिसोरबो मा होननानै बुंदों, बिसोरसो मा जागोन, नोंखौबो बेबायदिनो जाया जिसुखौ मोजां मोनो, जाया जिसुखौ अनो, नोंखौबो अनगोन आरो। दा बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, जाया जिसुखौ सैया, जाया जिसुखौ मोजां मोना, जाया जिसुखौ होसोयो, बा जाया जिसुखौ हामजाया, बिसोरबायदि मानसिया माब्लाबाबो अनजाग्रा लोगोफोर, नों जिसुनि बायदि आखल लादोंब्ला नोंखौबो बे जिसुनि मानसि होननानै मुगैगोन होननानै बुंदों। आरो बेनिखायनो बुंबावदों, बिसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला बिसोरो नोंसोरनिखौबो मानिगोन हामदों। जाय मानसिया जिसुखौ गियो, जाय मानसिया जिसुखौ अनो, बैबायदि मानसिफोरा मा जागोन होननानै बुंदों, जिसुनि बोसोनखौ मानिग्राफ्रा, नोंबो जुदि जिसुनि बोसोन बुंदोंब्ला नोंनिखौबो बे जिसुनिनोखा होननानै मानिगोन होननानै बुंदों। नाथाय नोंनि बोसोनखौ मानियाखै, नों जि इसोरनि बाथ्रा बोसोन बुंगासिनो दं, अब्ला बिसोरो इसोरखौबो मिथिखाया, बिसोरो इसोरखौबो बुजिखाया नामदों। इसोरनिखौ मानियोब्लासो नोंनिखौबो मानिगोन नामदों। आरोबाव अनजाग्रा लोगोफोर, जोङो माथाइनि 5 बालाब 11 सारिखौ फरायोब्ला मोननो हायोदि बेयाव ओरैबायदि लिरनाय जादों, मानसिफ्रा आंनि थाखाय नोंसोरखौ हाजिदावो आरो होसोयो आरो नोंसोरनि सायाव बायदिसिना गाज्रि बाथ्राखौ नंखायै बुङोब्ला नोंसोरो बोर होजाग्रा, रंजा बाज्ल', मानोना बिसोरो नोंसोरनि फैग्रोनाय नाबिफोरखौबो बिबादिनो होसोनायमोन। अनजाग्रा लोगोफोर, जोङो बेयाव नुनो मोनदों जे मानसिफ्रा जिसु ख्रीष्टनि थाखाय, बा इसोरा बेयाव बुंदों मानसिफ्रा आंनि थाखाय नामदों। जोङो जेब्ला जिसुनि थाखाय नोंखौहाय मानसिफ्रा हाजिदावोब्ला आरो होसोयोब्ला आरो नोंसोरनि सायाव बायदिसिना गाज्रि बाथ्राखौ नंखायै बुङोब्ला, नोंनि सायाव नंखाय बाथ्राफोरखौ दिनै मानसिफ्रा फोसावोब्ला नोङो रंजा खुसि जा होननानै बुंदों। अनजाग्रा लोगोफोर, मानोना बैफोरबायदि सुबुंनिनो सोरगो रायजोआ बाइबेलनि लुकासनि 6 बालाब
22 सारि जोङो जेब्ला लुकासनि 6:22 सारिखौ फरायो बेयाव ओरैबायदि मोनो अनजाग्रा लोगोफोर मानसिफ्रा नोंसोरखौ मुगैयो आरो नोंसोरखौ एरख'यो आरो नोंसोरखौ हाजिदावो आरो मानसिनि बिसाज्लानि जुनै नोंसोरखौ गाज्रि होननानै एरख'योब्ला नोंसोरो बोर होजाग्रा नोंसोरो बे दिनाव रंजा आरो रंजानायजों बाज्ल' मानोना नोंसोरनि मोननांगौआ सोरगोआव बिमायनो बिसोरो बिसोरनि आजौ आजैफ्राबो नाबिफोरनि सायाव बेबादिनो खालामनायमोन अनजाग्रा लोगोफोर जोङो लुकासनि 6:22 23 सारियाव रोखायै फोरमायबायदि खोनाबायदि अनजाग्रा लोगोफोर दिनै मानसिफ्रा जोंखौ मुगैयोब्ला जोंखौ एरख'योब्ला आरो दिनै जिसु ख्रिस्ट'नि थाखाय बा जिसु ख्रिस्ट'नि सैथो बाथ्रा बुंनायाव मण्डलिफ्राव बेबायदिनो सैथो बाथ्राखौहाय बुंनायाव खायसेया दिनै मोदोमाव नांनानै सैथो बाथ्रा बुंनायखौ दिनै खायसेया गाज्रि मोननानै दिनै नोंखौहाय बेबायदिनो मुगैयोब्ला एरख'योब्ला गाज्रि होननानै दिनै नोंखौ एरख'योब्ला बा नोंसोर बेबायदि जायोब्ला हाजिदावोब्ला नोंसोरखौ एरख'योब्ला नोंखौ मोजां मोनाब्ला बेबायदिब्ला नोङो रंजा नामदों नोंसोरो बोर होजाग्रा नामदों नोंसोरो बे दिनाव रंजा नामदों आरो रंजानायजों बाज्ल'दो होननानै बुंदों मानोना नोंसोरनि मोननांगौआ सोरगोआव बिमायनो दिनै अनजाग्रा लोगोफोर जोंनि मण्डलिफ्राव जोङो थाङो बा जोंनि मण्डलिफ्राव जेब्ला नायो दिनै इसोरनि माखासे सैथो बाथ्राफोरखौ दिनै बुंनाय जाया एबा बुंनो थाखाय खाबुखौनो होनाय जाया दिनै खायसेयाथ' बुंखाले आरो बै बुंनो गोसो जानायफ्राबो जेब्ला बुंनो गोसो जायो सैथो बाथ्राफोरखौ दिनै बुंनो खाबु होआ बेबायदि जायोब्ला अनजाग्रा लोगोफोर नोंनि थाखाय सोरगोआ दंखासै नाथाय बैसोर बायदि मानसिफ्रा जाया सैथोखौ दिनै सिखमानो नाजादों सैथोखौ इसोरनि सैथोखौ दोनखोमानानै दिनै बबेबा इसोरनि बोसोनखौ फालिनानै बबेबा इसोरनि बोसोनखौ फालियालासिनो जिउ खुंनो नाजादों बैसोर बायदि मानसिनि थाखाय बै गिथावथाव सैनांनाय जोबोद गिथावथाव साजाया दंखासै आरो नोंनि थाखाय सोरगो रायजोआ दंखासै अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जे जोङो सोरजोंबा मुगै जायोब्ला जोङो नासयजायोब्ला जों दि बेसे बोर गोनां बेखौ आङो दिनै फरायनानै दिन्थिबाय आङो जहननि 15:18 20 सारिसिमाव आङो फरायनानै खिन्थाबाय माथाइनि 5:20 सारिखौ फरायबाय आरो लुकासनि 6:22 आङो फरायलांबाय बेबायदिनो अनजाग्रा लोगोफोर जोङो बुंलाङोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आरो आपल'ड खालामनायावहाय एसे प्रब्लेम जायो गोबावब्ला बेनिखायनो गोलावब्ला भिडिअआ बेनिखायनो साफ्रोमखौबो बे भिडिअनिफ्राय मोनसे नङा मोनसे माबा मोनसे सोलोंनो हादों होननानै आङो बेखिनिखौनो आंनि भिडिअखौ बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों।